नै सेंग्रा गोरलै गावहाल' बिदि गान खोनासंनानै न'खरनि मा जादों मा मारै एसेबो टेनसन गैया नोंनाव थैनोसै सम सफैखा नालाय एसे एनै गान खोनासंना दुखु बावगारहोआबा आं माथो साननांगौ आं सोरनि खोथा साननांगौ देलाय बुंलाय नोंनो बिमा बे नोंनि फिसाजोल' बेनि फारसे मिथिबाय हाब आंनि फिसाजोनोलाय मा नांगौ जालायखो गासिबो दंखाजोबो माथो बेहालाय मानि आंखाल जालायखोलाय लाजिनो रोङै सेंग्रा गोरलै आंखाल गैयैसो नुदों नोङो हा माथो जादोंब्रा नोंनि फिसाजोआ महरावबो जेना लेखायाव जेना होनदों ओमफ्राय बिमा खोथाखौनो मोजां खोनासङा बे मोरोन हौवाया मालाय गथ'ना बेबादि बैसोआव साथाम साब्रै गोसथोनाय थायो नोंनि फिसाजोना लाथिख' ए आंखाला बेसो नोंना बिमा गोसथोनाय लाबाबो दानो नोंनो दांसो जागोन माथो हाबाब मा होननाय राव जाखो बेलाय माला सोरखौ बिदि होसोना लायखो आङो नोंसाजोआ बुरैना थाबा सोरबा लांगोन दा हाब बिमा बेखौसो टेनसन जागासिनो दं नोङो मालाय गोसोनो रोङाबा आं मा खालामनांगौ जाखो रावबो लाङाबाय थाथों न'आवनो फिसा हिनजावखौ न'आव लाखिनो होनना जोनोम होआ बिफा नों मिथिखा थांसैलां फाग्ला फाग्लि थैनो रोङिया एक्टिंआथ' आजां गाजां हाखाया होनलायबाय नालाय बारा जागोन नंनानै खारलांखालायबाय एक्टिंफ्रानो माबा बर'नि गथ'फोरानो हानाय नङा बिनि एक्टिंजों